मानिनां चन्द्र बसुमतारी नोंथांखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय सिबिनाय खुलुमनाय बावग्रोबाय। नोंथाङा सेंग्रा बैसोनिफ्रायनो बे मोनबा गदंनि सिफुंखौ सुयै सुयै दिनै बे बैसोआव सफैदों। दा आं सान्दों नोंथांनि जा रोंगौथि, जा नोंथांनि सिफुंनि मिलौदो देंखो, बे देंखोखौ नोंथाङा अननानै रायजोनिसिम खोनासंहोगोन। दा गिबियाव नोंथाङा मा देंखो दामग्रोगोन, बेनिफ्राय नोंथाङा सिरियै फारि फारियै आवगायलांगोन। सागरबन्धन दामनोसै। Kalau खालामनाय मा दा बेनो फैफिनगोन आरो ना? बेनो फैफिनगोन। नैसो आं बेखौ दामनो नागिरदों, daudinia दाउ खर' खांनाय।
नोंथाङा मा दामगोन? दा जुथे माइनाव सुनाय माने रिपिट फैगोन आरोना आच्छा दा नैबे समाव नोंथांनि फेमिलि अर्थात नोंथांनि न'खरनि गासैबो माने सोद्रोमाजो बिथांमोनखौ आं जयैनो एसे फैजा लुबैदों बिथाङा जाबाय बिथांनि फिसाज्ला आरो बिथांनि बिसि जोंहा दानि बिहामजो बेनिफ्राय फिसौजो आरो फिसौजोला आरो बिथां आदानिनो गावनि भातिजा दा मिजिं खालामबाय नोंथांमोननि बे फेमिलिया बे न'खरा अराय सम गोजोनै रायजो जालांनो हाथों आङो बेखौ मिजिंथिबाय लोगोसे बिथां आदानि जायनाखि सिफुंनि देंखो बेखौ अराय सम बयबो न'खरनि फिसाज्ला बिहामजो फिसौ हिन्जाव फिसौजोला बिथांमोनाबो एसे गोसोआव लाथों आरो गुबुननो फोरमायलांथों आङो मिजिंथिबाय बिखौ नोंथाङाबो जाहाथे गुबुनखौ फोरोंलाङो मानो होनबा थफ्लाखौ जुदि खेवना होयोब्ला अब्ला जोंनि बर' रायजो राजाया मोनसे दावगानाय लामा फैयो बेखौ आं मिजिंथिबाय